खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसुनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजाव मुं गोसारगोन, रोंगौथिनि थाखाय बाख्नायजागोन, मोजां सान। वृष राशि दुखु मोननांगोन, गुबुनफोरजों निन्दा होजागोन, गोसोआ लोरबां जागोन, नखरनि बयजोंबो ज' थाफानाया गाहाम। मिथुन राशि रंजानायनि सान, गोसोनि बायदिसिना गाज्रि साननायनिफ्राय उदां जागोन, गोदान थांखि लानो हागोन। कर्कट राशि गोदान लोगोखौ लोगो मोनगोन, गोसोआ रंजाखांनाय मोनगोन, गोजोननि सान। सिंह राशि गोजोन गैयै सान, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जागोन, साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि सांग्रां जाना थानाया गोनां, सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय जाफ्लांनो हागौ, गोसो हमथाना लाखिनांगोन। तुला राशि नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनगोन, गोदान खामानियाव नांथाबनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि रंजानायजों सानखौ बारहोहरनो हागोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, गोदान लोगोफोर लोगो मोनगोन। धनु राशि जेंना गोनां सान, गाज्रि जाब्रबथाय जानो हागौ, सांग्रां जाना सोलिनाया गोनांथार। मकर राशि गोनांथिया जोबनो रोङै जागोन, आंखालनि थासारिया गाज्रिसिनै गोहोम खोख्लैगोन, जेंना गोनां सान। कुम्भ राशि फरायनाय बिथिङाव मोजां जागोन, आनजादाव गाहामै उथ्रिसारनो हागोन, मोजां सान। मीन राशि सांग्रां जानांगोन, देहा सावस्रिखौ लोरबां मोननो हागौ, जानाय लोंनायाव थाल थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।